दे बयबो लोगो लानांगोन दे सिख्लाफोर दे आरो मादै मोनाबो गेजेराव जिरायनाया जागोन ना सेंग्राफोर मोजां मोनदोंना माथो गावसा दानिफ्रायनो हाद्रि गुफुं होखाबायलाय बरिया बेबायदिसो मोसानांगौ दा ओरैजायलाय हाद्रि गुफुं होनो हागोन ना हायाखै हादों ने सेंग्राफोर हादों दा आच्छा कोरियाननि खानाय सिननाय सेंग्रा दंना गैया जाखो दङना गैया जोंहाथ' आजिखालि सिख्लाफ्रा मा होनो कोरियान बायदि नुग्रा सेंग्राखौसो फसायोनो ना है यहाँ पे कोरियन जैसा कोई लड़का आजकल तो लड़कियों सिर्फ कोरियन जैसा दिखने वाला लड़का पसंद करता है ना है दो ना नहीं नहीं
आसे न' आसे या बेयाव दंना गैया दङना गैया आच्छा साउथ फिल्मनि एक्टरखौ आं जेला रोजाबगोन मोसागोना मोसाया सेंग्राफ्रालाय जबरदस्त मोसानांगोन ने एनार्जेटिक जागोन ने ओरैजाय ओरै मानो बोलो गैया सेंग्राफ्रालाय मोसागोन ना ने बेलाय माथो दे बिदिब्ला